बार खोलो खोलो बारनायजों आंनि सबाय ओंख्रि संनायजों आयौ ओरैबायसा समायफ्लेदो लोगोफोर। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजां आरोना लोगोफोर। ओमफ्राय गायनाय फुनाय पुरा कमप्लिट जाबाय लोगोफोर। ओमफ्राय साननैसोआ माने न'आवनो जानाय थानाय न'नि मावनाय दांनाय जानाय लोंनाय ब्लग भिडिअआनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना माने जाय जायहा नायनो मोजां मोनो जाय जायहा इन्टारेस्टिं दङ बिथांमोना माने नायलांबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स्र' जोंनि बिमानि खामानियालाय माथो बुंनो आरोना। दासान्दि माने स्कुल गैयिखायसो एसे खामानियाबो माइ गायनाय फुनाय गैयिजों गरम बन्द होनायजों एसे माने रेस्ट मोनदो आरो लोगोफोर। फुङाव हां मोनदो माने गोबाव समबो उन्दुनो हायो। अब्लाबो माने गरम बन्दब्लाबो माने रेस्ट गैया लोगोफोर। फिसाला गेदेरा दा क्लासाबो देरहोलांबाय नालाय माने टिउसन लादो लोगोफोर। स्कुलावनो टिउसन लादो नालाय ओमफ्राय 8:30 बाजियावसो थांनांगौ नालाय 9टा बाजियावसो माबाया टिउसना। ओमफ्राय थेवब्लाबो माने बांद्राय माने माबा जाया आरोना आथुर बिथुर जाया। खामानिफोरा बिराद लेजियै मावलांनो हायो माने थाब सिखाराबाबो जायो होननाय बायदि आरोना लोगोफोर। थोदोंबा लोगोफोर भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै। दिनैबा दिनैसैहाय लोगोफोर। नै बेसेबा इन्टारेस्टिं मोनदों आरो आङो साम' गुसुंखौ होफैनानै। मानो होनबाथाय बिजावजालिया माइ गायनो थांदोंमोननो आरोना लोगोफोर। ओमफ्राय माइ गायनाय दुब्लियाव ओरैबायदि साम'नो आरो जेव जेवनो। ओमफ्राय गावसोरनिथिं जायानो आरो खननानै। ओमफ्राय आंनो खननानै होफैदों लोगोफोरनै। ओमफ्राय संनानै आङो गावनोबो हरनांगौनो ओमफ्राय जोंहाबो जानांगौ आरोना। ओमफ्राय बिराद बुरजा लोगोफोरनै मबाइलावसो एसेल'नो। ओमफ्राय साम' दानायखौ इफोरबायसा आङो बिराद गोबाव जाबायमोन साम' जायैया। जाब्लाबो माने साम' खिथु गोलावखौसो जायोमोन नालाय लोगोफोर। ओमफ्राय बिदि खिथु गुसुंखौ जाफेराखैमोन लोगोफोर। ओमफ्राय जायो जानाया गोबाव खेबफा आरो बेबो बोसोराव बा बोसोरनैजों खेबफा अबेबा बोसोरसेयाव खेबफा इफोरबायदि आरोना। माने बायनाबो जाफ्लाङा साम'फोरखौ लोगोफोर। ओमफ्राय साम' गोलावथ' खनबानो मोनो नालाय दैमायाव लोगोफोर। ओमफ्राय नै बिदि साम' गुसुंखौसो माने मोननो थाङा आरोना जोंनिथिं। ओमफ्राय माइ गायनाय दुब्लि फोथाराव मोननानै बिराद माने मोजां खननानै लाबोनानै होफैनानै बिराद मोजां मोनदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं बेखौ हरसे सोमना दोनखाबाय। ओमफ्राय दायो सायनानै लानोसै र' आथुर बिथुर माबार सायनानै लाग्रोनोसै लोगोफोर। ओमफ्राय साम' सायनानै जानायाबो गोरलै बाथ्रा नङा आरोना। ओमफ्राय फिसालाखौ आङो बिबै लानाव हरफाबाय बिफाजों। नङाब्लाथ' फिसाला थाबा माने जेबो खामानियानो जाया आरोना। जानो ना गार'नो ओरैबायसा रागा जायो मब्लाबा ओरैबायसा डिस्टार्ब खालामो आरोना फिसालाफोराबो। ओमफ्राय आङो आथुर बिथुर सायनानै लानोसै लोगोफोर। नङाबाथ' जानायानो नंखाया। ओमफ्राय सबायजों साम'जों ओरैबायदि गोथाव जागोन दिनै लोगोफोर। गिदिर गिदिर साफा साम'आनो मोजांथार। दाखोन गारखांनानै दानबाय लोगोफोर। ओमफ्राय दाननायफोराबो जायाबाथाय माने सोबख'नायाव गवा आरोना। सोबख'बाबो गवा। ओंखायनो साम' जानायाबो बिराद माने आयदा थायो आरोना लोगोफोर। हिनजावफ्रासो मिथिगौ आरो साम'नि ओंख्रिखौ। माजों संगोन? सबायजों संसै। सबायजों साम' जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे। साम' माबोरै मोननाय बायो? मालाय माइ गायनाय जायगायाव बेसेबा दंनो थेमसि बिलोखै खनना लाबोदों। माइ गायग्राफोरा खनना लाबाय। ओमफ्राय मा ओंख्रियालाय आदि नामा? आदिखौनो खालामसै आरो। आदियानोथ' जाबाय आं खनैयासै नालाय बिसोरनो संना हरनोसै माइ गायग्राफोरनो। फार्स्ट आदि ओंख्रि संदो नामा दिनै? ओंख्रियाबो आदि संजालायो? औ संजायाबा मालाय बिसोर खनना लाबोबाय नालाय आं संग्राल'सो नालाय आदि जाखागोन आङो ना। आंथ' खनैयासैना। जेने थेने नारा नाथार सायना लाबाय लोगोफोर हारसिंजों एकदम हाख'वा। ओमफ्राय नै मोजाङै हुनानैबो लाखाबाय लोगोफोर। ओमफ्राय नारें सारें सोमनानै दोनदोंमोन लोगोफोर। आङो नारें सोमनाय आरिनायफोरखौ देखायलायासै हुनाय आरिनायखौ। ओमफ्राय नै जि मोजां आङो ओमफ्राय गेसावनो एसे रुदबना लानोसै लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आङो साम'खौ मोजाङै हुना लानानै ओमफ्राय दायो एसे रुनाय बायदि खालामबाय। ओमफ्राय उनावहाय आरो थावजों एवफिनसिगोन आरोना लोगोफोर। दैया रानजोबबाथाय जि मोजां एवनानै लाखानांगोन आरो। सबाइ ओंख्रिबा साम' ओंख्रिफोराबो मोननो बिराद टाइम नांगौहाय लोगोफोर, बिराद सम नांगौ। बार खोलो खोलो बारनायजों आंनि सबाय ओंख्रि संनायजों आयौ ओरैबायसा समायफ्लेदो लोगोफोर। मुथुथे बारानो अरानो माबायाव दोआव नाङा आरोना। धुङा लेव लेवनाय धुङा लागासो मोनामसिगोन खोमा।
ओमफ्राय लोगोफोर माने सबाइ ओंख्रिफोरा गेसफोराव माने मोनखौ हाया जायो आरोना ओंखायनो आङो अरदाबावनो बार दै अखानि गेजेरजोंब्लाबो माने जाननानै लादबबाय आरोना लोगोफोरनि थुङाखौ नायनाय अरनि पावारानो डेन्जारखा दसेनो मोनखायो गेसफोरावबा हले मोनखौ हाया जायो ओमफ्राय नै दोमो मोनबायानो सबाया ओमफ्राय ओइ साम'खौ होना हरनोसै आरो साफा मोनबाय दोफो मोनखाबाय सबायजों साम' दिनैसो गोदौख्लायाहाय मानो गोदौख्लाया साम'आनो हरखाबायबा साम'खौ होना हरनोसै साम' हरबा गोदौख्लाया साम'जों सबायजों जानो संनो रोंगौना रोङालै रहाय मामोन सल'आ दे लागाव साम'जों सबाय मोदोमफ्रुखाबायहाय मोनबाय लोगोफोर नै नगा दुन्दिया एसे होना होनोसै माबा हाइजें बिलाइ थुङाजोंनो बोरैबा नुलायलांबायहाय लोगोफोर केमेराखौ साम'जों सबाय दिनै ओरैबायसा टेस्टि जागोन लोगोफोर ओंख्रियाबो आदिसोमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय गेदेरफ्रा लांनो फैबाय आरो नै आदिसो नालाय आब'नि मारै जागोन ना जाया होजाबावगोन ना मामोन जाबाय ना होजागोन ना होजायामोन होजालायो ना नोंनो खुलिफिननाय खेबसे नैलायथ' होजायाब्रा नैयो नाङो ना जागोन न' इसिं न' सिङाव माने रुम सिङाव फैदबलायनानैसो जदबलायनानै माने साखिनोसै आं लोगोफोर नै साम'खौ ओरैबायसा मोदोमनायनि जरावनो माने जानो ख्लाब मोनदो आरोना बरिया लोगोफोर ओरैबायसा टेस्टि दिनैसो साम'जों सबाय बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर जाथारिया गारथाराहाय लोगोफोर इयो गैया खालि इयो गदो खोमा हुनायावनो ओमफ्राय लोगोफोर दाखालिनि गोजाननि आलासि फैनायाव माने गोदि मोदि आग्लायनाय ना दंमोन लोगोफोर ओमफ्राय बेखौनो माने सामब्राम दरसे होनानै ओमफ्राय बानलु बानला मस्ला मस्लि देफब दै एसे होनानै फोमोनना लाबाय आं लोगोफोर मानो होनबाथाय बोराया गोरान एवबाथाय जानो नागिरा आंना बांसिनानो माने बेफोरबायदि नाफोरखौ फ्राय खालामबाथाय थावजों दिखांबाथाय जानो नागिरा बांसिन माने दै होनानै संनो होयो आरोना बेफोरबायसा जेबनो ओमफ्राय आङो बोरायनि थिननाय लेखा नै बिराद मोजां एवबाय आं लोगोफोर जि समायना नुखाबाय मोनबायबो लोगोफोर नै ओमफ्राय एसे गुफुर नुबाय आरो मबाइलाव ओमफ्राय आं बांद्राय कालारबो होआसै लोगोफोर मानो होनबाथाय ना एवनायावनो बुहुत कालार होखानायमोन ओमफ्राय मोनबाय नै